गिबियावनो बड'लेण्ड लाइमोनसे खुलुमनाय थाबाय। दा जोंहा सिअ सारबो फैदो आंजों लोगोसे। दा जोङो रिपर्ट होनो नागिरदों। खेथि फोथार लोमनायनि सायावबो जों रिपर्ट होनो नागिरदों। दासो जोङो नायफैनाय जादों। ओमफ्राय माथावरि बायनायनि सोमोन्दै बेखौबो वाटार रिसार्च बिभागनो रिपर्ट होदो। थाबैनो बानायगोन होनदों बिथांमोना नायनो फैगासिनो। आरो खेथि फोथारनि सायावबो जोङो एग्रिकालसार बिभागाव रिपर्ट होनो आं नै दा होहांदो, होनो आखायाव लादो। जाहाथे खेथि फोथार खहा जानायनि सायाव माबा मोनसे मोननायनि सायाव रिपर्टखौ होनो आं आखायाव लादो आरो। दैया मानिफ्राय फैयो बियो सेरेन दैमा होनो अरुणाचलनिफ्राय ओरै मा होनो बेखौ गुरुकुल स्कुलनिफ्राय ओरै फैयो मेन रडनिफ्राय। बांसिन अखा हानानै फैयो आरोना अ दैया।